मा खालामनो फैदों सोर? बेरायनो? 15 आगस्टनि। आच्छा। मालाय जानायफोरखौ नायबाय थानोसै बाल। दा बेलासि बोसोरसे जाबायमोन गाइस दे बे बिधान सभायावहाय फैयैया बिराद गोबाव जाबायमोन बे केमेराखौ लानायनि उननिफ्रायनो फैनाय जायाखै दिनैहाय 15 आगस्टआवहाय ओरैनो बेरायलाबाय फैबाय जा गरम ओरै हाबनो थाङो बिदि ओरै सिंजों हरनि भिउसखौ नायनो फैदों दाथ' खोमसि जायाखै लाइटबो सावाखै बेनिखायनो एसे सम गार्डेनाव बेरायलाबायनोसै नायलांदो कर्नाटका बेंगलरनि बिधान सभा हाइकर्टनि साइडआवहाय बेबायदि गार्डेन दङ आरो So hello guys, welcome to my Pitanki Vlog YouTube channel. So dinihai after long time, after 1 years, actually यहाँ हमें कर्नाटका का एक विधान सभा बल्कि एक हाई कोर्ट के किनारे में एक गार्डन है यहाँ घूमने के लिए आया है. So दोस्तों आप लोग को थोड़ी देर के बाद में और वहाँ जो आज इंडिपेंडेंस के लिए जो सेलिब्रेट कर रहा है उसको आप लोग को दिखाने जा रहा हूँ. आप लोग फॉलो करिए एंड तो हमें आप लोग को दिखाने के लिए कोशिश करूँगा. अब तो हमें यहाँ ज़रा सा रेस्ट कर रहा हूँ इसलिए यहाँ का सारी तरफ जो गार्डन है उसको भी आप लोग को दिखाने के लिए मैं कोशिश करूँगा. चलो हम अभी वीडियो स्टार्ट करते हैं. Dah aram garden apa गिदिंबायनो हाय बोरैबा साफैबाय थाङोमोन लामायानो मोजाङानो बे लामाया हाबा गैयि लामा बेलासि आराम बोथोराबो ग्रीन ओरैबायदि मानसि दंखायो 15 आगस्टनि आरोना नायसै गेलेला जोबदों ओरै नोंजों हाबदो सिङाव हाबो दा Ayo. Mohai pulai. Mani gini. Bagus bayi nama. Independence ni bereilah baik hidup dengan serada ya manci dongkaye. माबायदि सोदों बे दंफाङा दिनै ओरैनोल' 15 आगस्टनि नामाव आरो नालाय एभ्रि सानडे बहाय बिराद मानसि जालायो. Ada kursi jerai baik.
Ang nang sandang ada. Gracias.